उदालगुरि जिल्ला हान्थामेला बिफाननि लामा रैखाथि मटरसाइकेल रेली। उदालगुरियाव जिल्ला हान्थामेला बिफाननि मोनसे लामा रैखाथि सांग्रांथि मटरसाइकेल रेली खुंफुंनाय जायो। दिनै 76थि सुबुंखान्थि सानाव उदालगुरि जिल्ला लामा हान्थामेला बिफाननि नाजानायाव मोनसे गिदिर मटरसाइकेल रेली खालामनाय जायो। उदालगुरि जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि अपूर्व तालुकदारा उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि मावख'नि फोथाराव मटरसाइकेल रेलीखौ बेखेवो। मावख'गिरि तालुकदारा रेलीखौ बेखेवदोंमोन आरो जिल्लानि सुबुंफोराबो बुंदोंमोन दि साखा खब्रै गारि सालायनो थाखाय सीट बेल्ट लागायनाया जोबोद गोनांथार। मटरसाइकेल सालायनाय समाव खर'आव हेलमेट गाननाया मोजां जायो। जौ लोंनानै साखा खब्रै आरो मटरसाइकेल दा सालाय। गावनि बेसेन गोसा जिउखौ रैखा खालामनो नाजा। मटरसाइकेल रेलीया जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव दावबायहैदोंमोन आरो जिल्ला बेंगिरिनि मावख'नि गेलेग्रा फोथाराव जोबदोंमोन। बे रेलीयाव इ.आइ. माधव राभा, इ.सि. जादब बसुमतारी, जिल्ला हान्थामेला बिफाननि असियान दैमारी आरो हान्थामेला बिफाननि सुबुंफोरा बाहागो लायो। माजबाटनिफ्राय जतिन नाथनि रिपर्ट, NBT लाइभ। সবাইহে যাত্ৰা কৰে যে বুঢ়াপান কৰি কেতিয়াও গাড়ী নচলাব। তীব্ৰগতি পৰিবহণ বিভাগ পথ সুৰক্ষাৰ মৌলিক নিয়মসমূহ জনসাধাৰণৰ ব্যাপকভাৱে সজাগ কৰাৰ বাবে গ্ৰহণ কৰা পদক্ষেপসমূহ প্ৰদৰ্শন কৰা হৈছে।